14 नं चिरांदुवार ब्लक इउपिपिएल दोलोनि बानजायनायजों सान्थिपुरनि सुजित नार्जारि गोसोखां अडिटोरियाम हलाव 14 नं चिरांदुवारनि मोनफ्रोमबो प्राइमारिफोरखौ लाफानानै मोनसे बिबानगिरिफोर लोगो हमज्लायनाय हाबाफारि खुंफुंलाङो। बे हाबाफारियाव मिरु इउपिपिएल दोलोनि नेहाथारि राजु नार्जारि, 14 नं चिरांदुवारनि इएम रनजित बसुमतारि, एमएलए निर्मल कुमार ब्रह्म, बारग' डिपुटि चिफ खाम्फा बरगयारि इउपिपिएल मिरु लाइमोन गांखंनि नेहाथारि डक्टर सांग्रां ब्रह्मजों लोगोसे 14 नं चिरांदुवारनि आफादगिरि बिरदाव मुसाहारि, नेहाथारि निखिल बरगयारि आरो 14 नं चिरांदुवारनि मोनफ्रोमबो प्राइमारिनि आफादगिरि आरो नेहाथारिजों लोगोसे माखासे बिबानगिरिफोरखौ लाफानानै फैबाय थानाय बिसायख'थिनि सोमोन्दै गोबां पार्टी लेभेलनि खामानि मावलांनांगौनि बाथ्राफोरखौ लानानै सावरायलाङो। लोगोसे बिटिआरनि मोनफ्रोमबो बियाबावनो इउपिपिएल दोलोआ बिजाथि होआ मानो बेनि हेंथायै फोरोंथायनि 1 इन्सिबो रावबो इउपिपिएल दोलोनि नेमखान्थिनि दोरोदनानै हाबा मावनो हानाय नङा होननायजों लोगोसे फैबाय थानाय समफोराव देरहानायनि खामानिखौ बयबो गोख्रोङैनो हाबा मावलांनांगौ होननानै बेखेवना बिबुंथिनि गेजेरजों गोख्रोङै फोरमायदों एमएलए निर्मल कुमार ब्रह्म आरो गाहाय नेहाथारि राजु कुमार ब्रह्मआ। जिहेतु बिटिआर बिसायख'थिया फैगासिनो दङ, जों खोनादों सेप्तेम्बर दाननि जोबथा हाथायाव जोंनि बिटिआरनि बिसायख'थिया जागोन। गतिके जोंनो 14 नं चिरांदुवारल' नङा, जोंनि बिटिआरनि 40था बियाबावबो जोंहा फाइनाल प्रिपेरेसना सोलिगासिनो दङ। जोंहा 3200 बुथ कमिटिफोर आरो 445 प्राइमारि कमिटिफोर, 420 बिसिडिसिफोर आरो 40था जे जोंहा ब्लक कमिटि दं, गासिबो फाइनाल प्रिपेरेसना जोबजोब्बाय। चिरांदुवाराव जोंहा जिहेतु देरहाखानाय समस्ति, चिरांदुवाराव जोंहा रावबो गुबुन हेंथा हान्जा बेवहाय गैया। बिसायख'थि देरहानायखौथ' बारहो, बिथांमोना गामि गामि जेरावबो गैया, कुनु प्राइमारि कमिटि बिसिडिसि कमिटियाव बिथांमोना गैया। दा गैया नालाय बिसोरो बिसायख'थि गेलेनो हानाय अबस्थाबो बेयाव गैया। बेयाव जायखियानो फैया मानो, जेसेबांखि गिदिर माने महाशय बेयाव दाफैथों मानो रावबो देरहानो हानाय अबस्था गैया। एकमात्र बाव न'खर न'खर गामि गामि इउपिपिएलजों आरो दिनै बेखौनो जोंनि कर्मिफोरखौ एकदम साग्रिद खालामनो, जोंनि देरहाखानाय समस्तिखौ बेंथाबनानै दोननो आरो गोबां बिबाङाव थांनाय बाराव जेसेबां बिबाङाव जों देरहादोंमोन बेनिफ्रायबो डाबल बिबाङाव देरहानो थाखाय दिनै जों मोनसे साखाफारा हाबाफारि बेयाव